जोनोमाव जों सानैजोंनो मोनलायफिनगोन आरो हाबाबो जागोन। थार मोजां मोनलायनाया मोनलायनाङा। नों जे आंखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंमोन, आं बेजोंनो आंनि गोसोखौ बुरखायना दोनसिगोन। ओइ जिरना, नोंनि मेगनाव बेफोरबायदि मोदैया समायाथ'। नोंखौ मिनिबा जोबोद साइस नुखायो। देसाय एसे मिनिसाय। नोंखौ जिरिना, आं नोंखौ अननो सानब्लाबो आंहा राहा गैया, मानोना आंहा मोजां मोननाय दंखायो।